गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। आरो नैबे समावहाय आङो खुनु मोनसे पलिटिक्सनि भिडिअ बा मोनसे बेबायदि दावराव दावसि एसटिनि जितु दावराव दावसि जानाय आङो बेबायदि भिडिअसखौ नैबे समावहाय लाबोनो सानाखै आरोना। तो रायजोफोर आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। आङो आगे पिछे बेबायदिनो आपडेट्सफोरखौहाय होबोगासिनो दंखायोमोन। तो दिनैहाय आरोबाव आङो फिन खेब बेबायदिनो आपडेट्सखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। तो बे आपडेट्सआनो जाहैगोन जोंहा सेथि आपडेट्सआव थागोन जितु जोङो अरुणोदयनि रां तो जोङो बेखौहाय मिथिनो मोन्दों गोदान गोजाम बेबायदिनो फैबाय थानाय जितु डिसेम्बर दाननि बेबायदि 12 तारिखआव जोङो हाबगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों ना। तो गोदान गोजाम माने बेनो बिटिसि आवहाय जोंना बेबायदिनो सोरनाबा थाइसे हाबदों एकाउन्टआवहाय। तो एसे माने कुइसन जागासिनो आरोना फैसा हाबगोन ना हाबला एसे माने कनफिउज जायोना। तो जियानो हक जोङो नेनानै थानि निस्सय मोनगोनखौ आसा खालामदों बेबायदिनो 12 तारिखआवहाय। तो जोङो आपडेट्स मोनोब्लानो लानानै फैगोन आरोना। तो जोङो नेनानै थानि गोदान गोजाम मोननायनि जोङो एसे निउसफोर जोङो मोनगासिनोखा आरोना। तो खौरांफोरखौ मोननो हागासिनोखा। दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय जोङो थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोंहा जितुनाखि गोबां दिन सिगांनिफ्रायनो जोङो भिडिअसफोर लाबोबाय थादोंमोन आरो निउसफोरबो बेबायदिनो जोङो दामबोनाय नुबोबाय थाखादोंमोन। तो बेनो जाहैबाय जोंहा एसएचसिनि जितुनाखि मामाया आवगोलावनो फोसावखादोंमन आरो गोबां दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो मोनफा मोनफा बेबायदिनो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट होबोबाय थाखादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो दा फैयै फाइनालि बिटिसि आवबो जोङो मोनगोनखौ मिथिनो मोन्दों आरोना। तो निउसफोरनि गेजेरजोंहाय दा जियानो हक बिटिसि आवबो मोनसिगोन। नेनानै थादो बारा दिन गैला गेजेराव सानसे बा साननैफोरल'सै खोमा ना होबोगासिनोखा बेबायदिनो बेवहाय जितुनाखि सेक तो सेक बेबायदि होगोन जाहैदों। दा जियानो हक नेनानै थादो बेबायदिनो स्टेप बाय स्टेप फारि ना तो मोनलांबाय थागोन आरो। तो बिदिब्ला गोलाव खालामा भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेनानै थादो निस्सय बयबो मोनगोन आसा खालामदों ना। तो दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट टाइम आङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। गोजोन्थों, बाय बाय।